যত চিনি 13 সিমনা তমাকারিনি লুকুরংনো খাপাংনি হামজাকमा তাইচিবাই aboni bisingo bekao kisa tuko nangmani obo tongo tamba mia malkhung jara hoi mane accident ngai chini buku khoroksa thimani aboni bagai bo ang haino norok bo bekao bebak no norok buku manjak to bekao tini dongni buskang phai mani karon khabo jong mia bai tini bungo je root su khaimansi aboni pore ogotona goti mani pore jong kono program khaimalia haipano khabainani kokroi chini lupurok jong tabuk simna tomakari ok kendro jotoni se phankarak chini bubagrani bisingtui bubagrano poitosoi bubagrani kok khanaoino chini lukuro khabai jagya choba khaina thakai kabangma hoito janariwo abono niyom tabuk ang joto lukurono abono sanai phainai 12 tarik kokti salo robbani salo जों फुङाव जतनो इसोरनि थानि दुआयै जों बुद्रलायनाय सिनि आनि 3 नाम्बाराव आरो हंखाय आनि बुमुंनुनाय आंध्र समारि ओ आंध्र समारि ओ नरक आगिने हाय बुताम तेराब सागै माने कम सिनखाय गला किसा जे फुंगिया साक नरक सिन्दी अमायकै नरक बुट केन्द्र थानानि सिगां chini joto boot kendro ni gana wano chini agent bayre ni agent tonero boro nong ni bumung serial number nono rohonai agini hai voter slip krui tabu onek boro voter slip nai tunai ga voter slip list o number klanya kai boot rina nor bothangai post tonai ar o serial number tlangai thangang kai nor dakti no boot rok rui kipli phaiban nai boni bagai जेसाकाबो जों जय अ जयनो नरक जतनो बखाव करा खलाय जतनो नरक बुद्रि जाबायदि एवं जों त्रिपुरानि जत माने एडिसि एलाकानि जत एलाकानो जों खबर नायनायखा बेलायखानो गाहाम नरक जतनो लुगैतो गतबो सिरि इउट्यूब खुलकाकाय फेसबुक खुलकाकाय जत जागान शुधु आंध्रस ताई आंध्रस आवामागै वाना थाइक्रै जों जत्त लुकरक बुद्रियाता तंजाबायदि जारा कताल बुदारनो फ्रंबायदि जत्त जरानि बिसिङाव बुद्रुयै नरक चिनि बुसकांनि तिप्रासानि थिनांनो नरक बान्चि नारनानि बागै तिप्रासानि मानथायनो तुबनानि बागै जों जुदि थामसा खालायै 28 दिवसे 28 जोंख्लांनि मानखांखाय जों ताइ वानानाख्रै 2028 जों विधानसभाबो जों क्षमता फायनाय आं नोंनो जतनो ताइसा हामायरoi बुसकांनि कक्रिसा रबार जतनो आंध्र समाजो बुद्धि जाबाय देनै ककजौ साने फासिंदे किजा संबारे सानते किजा कक जानो जोंथ मेसेज तो रिजाक न हाइफानो दिनै हायनो हायतैसे सिनि सिमनानि लुकुरकनो उमनो सानानि मसुङो जे जों बेलायखायनो खा खामजाक जोंनि खरक नै दाखौ उपेन्द्र बाय बुखु सुमिता मिया गारि एक्सिडेन्ट गई थैमाबाय माने जतनो खा खामलायजाक जों दिनै रेलि खायना तमारक जों खायलिया बे चिनि बनगोनां एम ते चिनि जत वारियर्स अफ दिनै बर खरक नै नुकुंगनो जों पाले मलेखे जत थांलाय खा खाममानि जानावलायखे गै आसा खायो दिनै जुदि फायमांखाय महाराज फायनाय याखै बखनाखै शिवर फायनाय बरनि नुकुंगो ओमफ्राय जों चिनि बुबाग्रानि वारियर्सजों चिनि तिप्रामथा फायनाय जों जत बर' खरंनि नुकुंगो जों बंनि लबियो दंगो आगि वनर नुकुना चिनि बेल फांगो खरकसा चिनि वारियर्स थैमानिया बरो जों बरनि नुकुंगो ताबो दंगो बलबो दंनाय इनका आमुतो तेताम खायना बे ईश्वर बरनो सामुं नांजोगै तलांखा ताबुक जे रु माने जिबियो जे कलाइजाक जे रुगि दंनाय बरनो जों नायगानि खाय दङ गै हायफानो जेहेतु सिगांबारियानो इलेक्शन कमिशन बाय डेट रिजार्व बा 12 तारिख जों
আনারস মার্কাও চিনি সিমনা তমাকারিয়াवबो চিনি বরম गोनां रबीन्द्रनाथ बर्मन चिनि महाराज संगीर हरजाक बनो जों आनारस मारियाव बुद्रिबै गोबांमा बुदबाय खोप्लाय ख्लायनाय 2021 नि सोलायफैनो दाख्लै तेबो मार्जिन गोबां बाय जों खोप्लाय बुंनाय हामबाय